BJP BTC दखल खालामनो हाया आरो BJP खौ BTC दखल BTC बाखि रायजोआ खालामनो होआ मानोना नैबे BTC आ जोंनि आबै आबौमोना आन्दोलन खालामना लाबोनाय BTC नैबे BTC आ जोंनि आइ आफामोना मुंख्लं जाना लाबोनाय BTC आरो नैबे BTC आ जोंनि बिमा माहारिया सिलाइजों बुजानानै बेसेबांबा न' सावलायखांनानै जिनाहारि जानानै लाबोनाय नैबे जोंनि BTC आरो बे BTC खौ BTC बाखि रायजोआ जोङो फैनो होआ कारण BJP आ दा समाव खुंथायाव गैया फुल खुंथायाव गैया एलायन्स माने 50% खुंथायाव बिथांमोना दङ आरो 50% खुंथायाव थानायावनो जोंनि BTC आव थानाय बे रायजोफोरखौ सोरबा अरुप कुमार दे बायदि सोरबा गौतम दास बायदि सोरबा सुजल भुजल कुमारमोन बायदिया दिनै सलायबाय दं बिथांमोननि नेतृत्व जोंखौ लानायखौ जों नुनो मोनबाय दं आरो बे समावनो BJP आव थानाय BJP आ जुदि फुल माने फुल जुदि मोनसे पावाराव फैयोब्ला होनबा जोंनि बर'फोरनि अबस्थाया मा जागोन बेयो मोनसे गेदेर मोनसे कुइसन जानानै फैदो आरो बे समाव BJP खौ दैदेननाय बर' BJP लिडारफोरखौ आंनि गुरै खावलायनाय नोंथांमोना हायोबा BJP निफ्राय नावमेन साइडआव फैनांगौ मानोना फुल जुदि पावाराव फैनो लागा BJP आ जायोबा जोंनि बर'नि थामोनथा बर'नि जितु पावार बर'नि जितु खुंथाय बेयाव गुबुन हारिनालागि थांगोन आरो बेनि थाखाय किन्तु दायनिगिरिया BJP बर' लिडारफोरनि जागोन मानोना जुदि फुल पावाराव फैना जोंनि बर'फोरनि पावारा जुदि गैया जानो लागा जायोबा बेनि थाखाय किन्तु बर' रायजोफोरा मालाबाबो निमाहा होनाय नङा आरो अन रेकर्ड नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव आं बाथ्राखौ बुंदो जे तृणमूल कांग्रेस पलिटिकल पार्टिया जुदि मोननै मोनथाम मोनब्रै जैता सीट देरायो BTC नि 35 लाख जनसाधारणनि सुरक्षानि सार्थआव हयतो UPPL खौ सापर्ट होगोन नंनि रिजनल पलिटिकल पार्टी खौ सापर्ट होगोन होननानै आङो गुरै खावलाय